मैदेरनि उदखाराव फिन मेगन मोदैजों हर बारहोनांदों मोनसे ओनसोलनि रायजोफोरा। बाक्सा जिल्ला बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय मैथाबारि खैरानि गामिनि रायजो राजाफोरा थांनाय गोबां साननिफ्रायनो हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेरनि उदखाराव सानहर जिंगा आरो मेगन मोदैजों बारहोनांगासिनो दङ। मैदेरनि उदखाराव गोबां नखरफोरा न'-बां आबाद सिलिंखार खालामजानायजों लोगोसे खायसे सुबुंफोरा आंगो जिउखौबो फोजोबजानो गोनां जाबाय। बेबादिनो हाग्रा बिफान आरो सोरखारनिसिम बाक्सा जिल्ला खैरानि गामिनि रायजो राजाफोरा मैदेरखौ जेरैखि जाया गामिनिफ्राय होहरनानै आबाद न'-बां खहा खालामनाय बायदि उदखार हाबा मावनायखौ होबथानो खावलायदों। खैरानि सोमलिगुरि गोबाव समनिफ्रायनो जोंखौहाय उदखारि मैदेरा खालामगासिनो। जों दिनै जोंखौ सरखारा मानो नायफैयाखै, जोंखौहाय आखायाव मानो लायाखै? मानसिनिख्रुइ जुनारासो बेसेन गोसा जादों नामा? मानो उदिस लायाखै जोंखौ? जोंखौबो उदिस लानांगौ, हथेबा होनानै लांनांगौ, हथेबा जोंनि न' बां सिफायनाय मानसि आगोद खालामनायखौ जोंखौ सरखारा अननानै नायनांगौमोन। दिनै मानो नायाखै? जोंखौ मानो आखायाव लायाखै सरखारा? दिनै जों बेखौ सिगाङाव फोरमायो, जों दुखु नाङो। दिनै जोङो गथ' उन्दै उन्दै दङ, जोङो बहा थांनो? जों बेयावनो रायजो जाबाय, गथ' सानै साथाम सोरबा सासे। दिनै जों बहा थांनो जायगा दंबावो? जों बेयावनो रायजो जाग्राखा जुगे जुगे। दिनै जोङो अननानै सरखारा जोंखौ आखायाव लानांगौ, आखायाव लानानै जोंखौ नायनांगौ। जोङो दा आगोद जानायफ्रा जेनेबा सरखारनिफ्राय सहाय लुबैयो थाइसे थाइनै। दिनै जोंखौ बिसार लानो रावबो फैयाखै। मानो फैयाखै? खाथि खालायाव जोंहा बुहुद मानसि गिदिर गोलाव दङ। मानोना गामियाव जोंनो मानसि गिदिर दङ, मानो बिसार लाफैयाखै खाथि खालानि मानसिफ्रा? जोंखौ जानो गैयिखाय मेगना नुवाखै नामा? मेगना नुवाखै? दिनै जोंखौ जानो गैयाबाबो बेलेग समावबा जोंखौ उदिस लाफैयो, नाथाय उदिस लायाखै। दिनै बै फैनाय बे बाबुफोरखौ मानो उदिस लायाखै? जोंखौबोथ' दा मैदेरा 60थासो दङ। जों गियो दा। मैदेरखौ होनायनि थाखाय नोंसोर माबाफोर राहा लादों नामा? राहा लानो माने जों राहाथ' लानो हाया दा पाब्लिकआ। अब'सै जोङो एनजिअनिफ्राय होनानै लांब्ला जों बेखौनो खावलायदों आरो लांनो थाखाय।